सान्दुंआबो माथो दिनैलाय थिं थिं गोसाथारलै बे कर'ना बेरामफोराबो खारनो रोंलाब्रा द्रमेस्टिनि बे भाइरासखौबो नुबाय बायनायबा सिखा खुंखायफोरजों होसोलाबायना हरनो हागौमोन र' साला माथो खान्थाल बेगर जाब्ला कर'ना बेमार हामोनो अब्लालाय खान्थाल बेफारखौनो जानोसै आङो गरसे गरनै इनकाम खालामनो हाबा बायगोन ओइ सैमा आइथें बहा थांनो ओंखारलायखो न'खराव मा दं मा गैया बेखौ उदिस लादों दहायनो बुंबाय आङो आइ फैगोन अमा बेदर सेरसे लाय होननानै आंलाय मा बेदर लायबाव नांलायगौब्रा हा लाबोफाखानो हाया लाबोफानो हो ए लाजिया नोङो आलासियासो लाबोफालायनांगौ बिखुनजोखौनो बेदर सेरसे जाहोनो हायाबालाय मायावलाय बिजामादै जागारदों हा बेयावलाय मानो लाजिनायनि खोथा फैनांगौ जाखोब्रा नों बायनाय माने आं बायनाय माने नों बायनाय बिखुनजो बायनाय माने जोंनि बायनाय हा बिखुनजोआलाय न'नि मानसि नङा होनबा फैसायालाय आखाइनि मैलासो लाजि गैया साला सेप्रानि जादा गावस्रानि जाथिनि आलासि फैबालाय माथो हायखौबो हानाय जायखौबो जानाय गैयैखौबो थानाय खालामलायो हाराव हाराव मिनिलायगोन माथो गैयाब्लाबो लाइब्रबना होफैलागोन माथो नोंलाय गावस्रानि आलासि फैगोनब्लाथाय दाहालागि ना बेदरानो रेडि जाना थाफैसिगौ ए देखो बेखौनोथ' मेगन सानाय ना मेगन गोसा बुङोलै नों लायनो थांगोन ना बेयाव डायलग मारिबाय थागोन हो आं लायालै बार'रु खामानिफोरखौ थिनलाबाय थाना बेयाव बै ना गोरानफोरखौ संना जाहोना हर आंहा एसे गामियाव गुरहैनि खर'खौ एसे गुसु खालामना लाना फैनि सानफ्रामबो सैमा दंला बायदि मालायनि न' सुन बै नोमबाजै दन्दि बन्दिमोननि जौनि खुरैयावल' गुबुरानो थाबाय थानोसै नोङो गामियाव नोंखौ मोजां बुङो थां बयबो सेरा फाग्लासो बुङो न'खरखौ माबायदि बेंनांगौ बिनि सिन्थायाथ' गैयानो दाबोथ' बिखुनजो फैगोनखौनो जेबो सिरियासखौनो लायाखै सैमा दंलाया साला बाद होलै बिखुनजो थिखुनजो बोरो नोंसा आइ मोजां गावदाङा फ्रिज हरगोन बुंनाया बोरो गद्रेज हरगोन बुंनाया आरो बोरो आंनो बाइक गंसे हरगोन बुंनाया बेनो जाबाय दा सोलायजोब्बाय बाथ्राया ओइ मा बुंदों नोंहा मा बुंदों गोदो मोजां मोनलायनाय समाव मा बुङामोन हो मा बुङामोन माथो बुङोमोनलाय सना आंनो नोंखौनो नांगौ नोंखौ मोनोब्ला आंनो जेबो नांला मोजां मोनलायनायाव फैसा थाखा धोन दौलत धोनि गोरिब जेबो फैया आंनो नोंखौ नांगौ बिदि बुंनाया सोरमोन हा बावजोब्बाय दा मोनबोखांनायखाय मोनसे खुगा दाननो हमबाय माथो बिदि बुंथारदोंमोन नालाय आङो दहाय फुङाव मा जादोंमोन मा लोंदोंमोन बेखौनो गोसोआव गैला बेथ' गोबां मोजां मोनलायनाय समनि बाथ्राखौ गोसोआव थागोन जानो नोंहालाय बहा गोसोआव थानो लाजि गैया साला बै नारखे मोननो खिथुआव हाबबाय थां सोबानानै दान बिमा बिफानि हाथासुनि मोनजाहोगोन गोदाव सोराव मालायजों रुजुना आंखौ बखिनाङा बबे खिथुआव हाबैनो होदों खिथुआव हाबनो हायो मानसिया खुगाल' सालाया खुगा नङाब्ला सिलायानो साबना लांसिगौ खुगाजोंनो जासिगोन नोङो ए खुगाजों जायाब्ला गन्थंथिं जानांगौ हो खोमाथिं जानांगौ थां दा हासुदैखौ लोंना फैनानै बिखुनजोनि सिगाङाव अभद्रल' देखायफैनाङा बिदि देखायब्ला दिनै नोंखौ अहेबखिनि जोना होखागोन आङो फाग्लि हामगौ हौवाखौ आथिं आखाइ होनो हौवाखौ इसोर बायदि सिबिनांगौसो हौवाया सिबिजाथाव जाब्लासो सिबिनो हागौ बेफोरबायदि जौ फाग्लानि थाखायनो न'खर जागोनाबो बायलाङो जौ फाग्लाबाबो आंनि हौवाया बरिया मोजांखा मालाय बिदि बुंलायनांगौ नोंना मा उल्थासो रानि रुमबां फिसा हा न' दंना गैया फालाय औ आयै नै दङ नोंखौनो नेगासिनो दंखायोमोन आङो हाब माथो एथ' थाब मोनफैदों आयै औ मोनफैयाबालाय हा मुसुलपुरालाय बेसेथो गोजान लामा फैदो आयै न' सिङाव र' आं आथिं सुग्रोनि हा जावायसोआलाय बहाथो थांदों रानि बे सैमा आथिङा न'आव थायो हासुदैफोर लोंहैदों खोमा मा हासुदै लोंलाबायनो ए माने बे गामिफोराव जुमाय सेरेबफोर लोंथिंहैयाखै बे जावायसोआलाय बिराद जौ लोंग्रा जाबाय नामा होनबा लोङा जायो लोङै सान्द्रि हेबफैबाय थायो ए जावायसोआ सान्द्रिबो हेबनो रोंलायगौ होनबा नङाहाय माबा लोंनानै बखिफैबाय थायो हेबफैबाय थायो माबा सम्पति हराखै माबा जेबो हराखै बुंना बुंफैबाय थायो ए
जावायसो बिदिसो बुंलायो बिदि होनना सानथाराखैमोनहाय आङो र' फैथ'र' बे दा एसे जारिगोनहाय आङो ओइ सना बे फाग्लायालाय न'आव दंना गैया जाखो फैलै एसे अनलायनि ओरैनोबा सानथाम गोजो जाबाय माथो आइबो मोनफैबाय हा बेसेथो गोबाव जाखो फालाय है आइ ओइ गामियाव एसे जावायसो आंथ' नोंखौ बिदि होनना सानथाराखैमोन आं बेफोरखौ मा खोनाखो आरो मा नुखो है आइ एसेल'सो फेदोंलै मा फिल्मखौ नायालासे काहिनिखौ मालाबानो खोथाजोबखाबाय नामा माबाफोर प्रब्लेम दङ प्रब्लेमसो होनबावदों जोंहा जेबो प्रब्लेम जायाखै नोंहासो मानि प्रब्लेम जादों मानि टेनसनाव बिदि जलुंगा जाखो हो मोजाङै मावै दाङै जाबानोथ' जायोना जेबो टेनसनानो गैया जोंहासो नोंसोरनि थाखाय टेनसन लाबाय थानो गोनां जायो बिदि आखाइ सोमावालासे थाना टेनसन जादों होनना जौ लोंथिंबाय थाबा जागोन है आखाइखौलाय आंलाय थाबायनाय मानि सोमावखायो आरो मा टेनसन जाब्लाल' जौ लोङो नामा हा नोंसोरनि बायदिबा टेनसन जाब्लाल' जौ लोङो नामा गोदो गोदायनिफ्रायनो आबै आबौआ लोंबोखानायखा बे जोंनि कालसारखा कालसार आं खामायदों आं लोंदों बेहाव नोंस्रा मानो खर' सानांगौ जाखो जों नोंखौ लोंथारनाङाबो बुङाखै नाथाय अभार लोंनानै न'खरखौ माबायदि सामलायनांगौ बिनि सिन्था लायखौसो जों बुंदों सानफ्रोमबो लोंना फैनानै न'खराव दुमदाखाल खालामफैयो गुदियानो मोजां नंखायाबालाय बिजौआलाय बहाथो मोजां जानो आइ नों आंनि गुदि बिजौ हमबाय थानाङा दै थाव सोबाना दानो जग्रब होना सांग्रिमा फिसा फिसा न'लाय होलायगोन आङो जाबायसो नोंना बांद्रायबाय आइ बुरि सोरनि न'आव दम होनाय बायदि मोनदों हा सोरनि न' होख्रावदों ओंखारलां बे न'निफ्राय आंथ' बेदर बायना होनो हाखायानो बै ना गोरानफोरखौ संना जालां आइखुनजो नोंसाजो उन्दैया आंनो बिहारि हरबावदो अब्लासो सोलायसिगोन आङो नङाब्ला बुहुद दिगदार हो जाएगा हारानि साला असभ्य लोखि सारानि जादा हेल' लोगोफोर बे भिडिअनिफ्राय माबाफोर सोलोंनो दासान्दे मानोना बे भिडिअखौ एन्टारटेनमेन्टनि थाखायल' खालामनाय जादों मोजां गाज्रिखौ सायख'नाया नोंथांमोन साफ्रोमबोनि बिबान फै जों बेखायनो जौ जुवाजों गफ'बालासे गोग्गो समाज दालांनि हायोब्ला उन्दै उन्दै खुदियाफोरा जोंनि भिडिअखौ नायाब्ला मोजां जागोन नामा आं आरो बोरैबा थांलायलाङो र'फोरा